नाथाय फैयाखै इयो दिनै नेपालि हिन्जाव लानानै बियो चिरां जिल्लानि खैला मेलायाव दंहैयो। बिनि थाखायनो आं चिरां जिल्लानि रायजाफोरखौ आङो खावलायो जे आंनि फिसायखौ बे जायगायाव दोननाङा बेखौनो। गोजोन्थों लोगोफोर, दिनैहाय आङो नोंथांमोननि सिगाङाव मोनसे आपडेट लानानै फैलायबाय आरोखि ना। नैबे मानसिखौ नायनानै ला लोगोफोर, बे मानसिया माने तामुलपुर डिस्ट्रिक्टनि आरोखि ना। बिनि नामा जाहैबाय दिपक बर'। बिराद बदमाइस मानसि आरोखि ना बियो। बेहा हिन्जाव दंखायो, फिसा दंखायो आरोखि ना। दा बेखौ गारनानै बियो नैबे आमथेखा खैला मैलायाव होन्दों आरोखि ना। बिनि हिन्जावा ससियेल मिडियानि गेजेरजों फोरमायदों आरोखि दै। बियो सोरबा नेपालि हिन्जाव, बेहाबो 2 गथ' दंखायो आरोखि। बे हिन्जावजों फैनानै दंफैयो बियो बदमाइसा। नैबे बदमाइसा आरोखि ना, बिनि नामा दिपक बर'। दा बेखौहाय थाल लादो लोगोफोर। आंनि लोगो नोंथांमोन इउटुबार लोगोफोर दङ ओरैहाय खैला मैला आमथेखा जोंनि बे चिरां जिल्लानि। दा बेखौ थाल खालामदो, ओमफ्राय मोनोबा एसे होख्रेम सालाखौ, बदमाइसखौ साला। हिन्जावा लाबाय साला गोदाव सोराव खालामबाय ना लोगोफोर। ना नोंथांमोना मा बुङो? आंथ' बेबायदि हिन्जावखौ लानानै गोदाव सोराव खालामग्रा मानसिखौ एसेबो नायनो हाया आरोखि ना। बेनि थाखायनो बे बदमाइसनि भिडिअखौ आं नोंथांमोननि सिगाङाव देखायनाय जाबाय आरोखि बेखौ। दा नोंथांमोनाबो थाल लादो, जायहा आमथेखा खैला मैलानिफ्राय आंनि बे भिडिअखौ नायदों नोंथांमोना थाल ला आरोखि। बे बदमाइसखौ बिराद गोदाव सोराव खालामबोदों आरोखि ना। हिन्जावखौ लानानै बेबायदि खालामनाङा आरोखि ना। सासे मानसिजोंनो हाबा जानांगौ, संसार जानांगौ आरोखि ना। बिदि गारनानै खारद्लाबायोबा बिराद गोदाव सोराव जायो संसारा। दा हिन्जावा मा मावनानै जागोन बेनि टेनसन आरोखि ना। हिन्जावा दा बुंदों माने 3-4नि उनावहाय बियो सौहैयाबा आरोखि ना, बै दिपक बर'आ बेखौ केस होनाय जासिगोन होननानै बुंदों आरोखि। बै नेपालि हिन्जावनाव दंफैयो बियो, माने मास मोनथाम जाबाय बियो फैनाया। दा जेखि जाया लोगोफोर, आं भिडिअखौ देखायलांगासिनो दङ। बै दिपक बर'नि हिन्जावा ससियेल मिडियानि गेजेरजों गावनि फिसायनि सोमोन्दैयै मा फोरमायदों आं नोंथांमोननो देखायलांगासिनो दङ। नोंथांमोना नायलांबानो जाबाय। खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन। आंनि मुङा फुलकन बर', आं तामुलपुर डिस्ट्रिक्टनि। आङो ससियेल मिडियायाव फैनायनि जाहोनानो जाबाय आंनि फिसायनि सोमोन्दै फंनैसो खोथा बुंनो सानदों। आंनि फिसाया दिनै मास मोनथाम जाहैबाय। आं फैगौबा नेबाय थादोंमोन, नाथाय फैयाखै इयो दिनै नेपालि हिन्जाव लानानै बियो चिरां जिल्लानि खैला मेलायाव दंहैयो। बिनि थाखायनो आं चिरां जिल्लानि रायजाफोरखौ आङो खावलायो जे आंनि फिसायखौ बे जायगायाव दोननाङा बेखौनो आं खावलायहरो। बिहा फिसाला सासे दङ, कलेज फरायगासिनो। बिनि नामाव फैसा बिहरबाबो फैसा हरा, थाइसेबो फैसा गैया होननानैल' बुंहरो फन खालामबाबो। बियो आरो फैसाखौबो लाना खारजोबदो, आं माजों सोलिनांगो। दा नोंथांमोनाथ' बे भिडिअखौ नुलांखाबाय। बिनि हिन्जावा मा बुंदों। जोंनि समाजाव, जोंनि जायगायाव आरोखि ना, जोङो रावखौबो माने 2 हिन्जाव लानानै खारग्राफोरखौ जायगा होनो नाङा आरोखि ना लोगोफोर। दा नोंथांमोना एसे मदद खालामलायदो, जाहाथे बै दिपक बर'नि हिन्जावनि साननाया फुरा जाथोंसै। ओमफ्राय बियो माने गावनि फिसायखौ मोनफिननो हानाय बायदि नोंथांमोना मदद खालामनानै माबा खालामलायदो आरोखि ना। दा आं बेखौनो बुंनानै दोनथ'नोसै लोगोफोर। उननि आपल'डआव लोगो मोनफिनसिगोन। बयनिसिमबो गोजोन्थों। बाय बाय।